दिनै बाक्सा डिभिजननि सिङाव सिब्रुबारि आरो बांग्रिखुसि एफआरसिनि सिङाव 386टा न'खरनो दिनै हानि फोरमान बिलाइखौ जोङो रानना होनो हाबाय। गासै 1500 मानसिया एप्लाइ खालामदों माने हा फोरमान बिलाइ मोननायनि थाखाय। माखासेया बिसोरनि गावबा गावनि टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय बेखौ दाबो जोङो होनो हायाखै। बेखौ खामानिया नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। दानिया बाथ्राया जादों जाय बड'लेण्डखौ मोननो थाखाय काउन्सिलखौ मोननो थाखाय एसेबां बोसोर आन्दालन खालामनानै हाग्रामानि दैदेननायाव थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव नैथि बर' एकर्डनि गेजेरजों बिटिसिखौ लाबोनो हाबाय। अब्लाबो हाग्रामानि दैदेननायाव बिपिएफ सरकारा बर'फोरनि हानि जेंना गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनि हानि जेंनाफोरखौ मालाबाबो गुरुत्त होआखैमोन। जायनि जाहोनाव नियमाव सोरबाया हा मोननांगौ बेखौ अफिसारफ्रा होनायखौल' बिथांमोना गुरुत्त होदोंमोन। मानोना बिथांमोना हा होनायनि जायगायाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जौ लोंहोनानै जौ जुवा गेलेहोनानै एन्टि ससियेल एलिमेन्टखौ इनभल्भ खालामनानै लेखा फरायनायनिफ्राय जानगार होनानै समाजखौ अमा गादि लाहोनायनि थाखायनो बिथांमोना खामानि मावबोबाय थादोंमोन। गतिके जोंनि सरकारा टटेलि नर्थ पल साउथ पल बायदि डिफारेन्स दङ। हाग्रामाया साउथ पलबा जोङो नर्थ पल, हाग्रामाया नर्थ पलबा जोङो साउथ पल। मानोना जोंनि आइडिय'लजि, जोंनि प्रिन्सिपल, जोंनि डिसिप्लिना हाग्रामानि बिपिएफ पार्टिजों मालाबाबो गोरोबा। मायथाइनि जोंनि काउन्सिल इलेक्सननि सिगां गासैबो जाथि जनगोष्ठीजों लोगोसे बर'फोरनि हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय जों थांखि लादों। जोङो बुंस'नो हाया जों बेसेबां पारसेन्ट हागोन, अब्लाबो जोङो 100% हायाब्लाबो 80-90 जौखोन्दो जोङो हानि जेंनाखौ फोजोबनायनि थाखाय थिरांथा लादों।